लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नंगौ, गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों बयबो बोसोराव खेबसे रंजायो आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनो। नंगौ, बेनिखायनो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय समायना रमायना बैग्रि बागानजों बुंफबनाय, साखाथियाव निजोरा दै स्राय स्राय बोहैनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा ओनसोलनि सान्तिपुर निज्लागुरि निजोरा इक' टुरिजम लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बोहैथि दाननि 21 अक्ट' खालारखालि बेखेवना होनो थाखाय लाहार फाहार खालामदों। गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय जोंनि निज्लागुरि निजोरा इक' टुरिजमाव। आङो बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानदों। जोङो देग्लाय 2024 आरो 25 मायथाइनि जे जोंहा ब्रैथि अपेनिं हाबाफारि दङ, दा बेखौ जोङो 21 डिसेम्बराव लानाय जाबाय। 21 डिसेम्बराव जोङो लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोननो जोङो बेखौ बेखेवना होनाय जासिगोन। दा ओइदिनखालि जोङो रंगिना संगिना माखासे हाबाफारिफोर लानानै बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै बेखेवनानै होनो सिगांदों। दा बेखिनियानो आरो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? आङो जोंनि बिटिआरनि रायजो राजा आरो लोगोसे आसामनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरनो लुबैदों जे नोंथांमोना बेयाव फैनानै लावखार ओंखाम जाफैनो हागोन। आरो लोगोसेनो गोदान बोसोरनिबो आं साफ्रोमनोबो रायजो राजा नोंथांमोननो गिबियावनो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो। डिसिप्लिना माबायदि फैनानै माबायदि जाफैनांगोन? डिसिप्लिनाथ' जों गावनि आब्रुथिखौ मोजाङै लाखिनानै बाव फैनांगोन, जाहाथे बाव जानला मोनला माने लोंला जाला जाया बांद्राय। गावनि आब्रुथिखौ लानानै बाव फैनानै मोजाङै फैनानै पिकनिकखौ मोजाङै जानानै थांफिननो हागोन आरो। बेखिनियानो। गोबां समाव नुयो पिकनिक जाफैखांनायनि उनाव रंजानायखौ मोजाङै रंजानानै लामायाव थांनानै माखासे एक्सिडेन्ट जाहैयो। बिथांमोनखौ लोंनाय जानायाव माबायदि कन्ट्रल, माबायदि डिसिप्लिन थानांगोन? आं मोनसे खावलायनो लुबैबावदों। बाथ्राया जाहैबाय मेन जोंहा गारि सालायग्रा ड्राइभारनि सायाव बिसेसकै सिन्था खालामनांगौ। जोङो गोजाननिफ्राय फैनानै जुदि बेयाव ड्राइभारा जुदि जौ लोंनानै बे गारिखौ सालायलांबा निसय एक्सिडेन्टआ जाखागोन। ओंखायनो आं खावलायगोन ड्राइभार बिथांमोनखौबो जे गारिखौ जौ लोंनानै सालायनो नाङा। नांगौबा नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै लोंहै न'आव आरामनो। दा जाहाथे बाव मोजाङै मोजां पिकनिक जानो फैनानै आरो जाखांनानै जाहाथे न'आव मोजाङैनो मोजां सौहैयो, आं बेखौनो आसा खालामो आरो। नोंथांमोननि पिकनिक स्पटआव मा नुनो हायो, मा दङ? ओरैनोथ' जोंहा समायना बैग्रि बागान दं, ओमफ्राय जोंहा निजरा दै दङ, बे बोहैगासिनो। बेनिफ्राय जों देग्लाय गराय हर्स राइडिं थागोन आरो गोबां जोंहा गथ'फोरनि गेलेग्राफोर थागोन आरो हैलांफोर बेबायदि आरो। बेनिफ्राय दलांखौ जों देग्लाय दस्रा सिस्टेमनि बानायदों डिजाइनखौ। गोबां सेल्फि पइन्टफोर दं। दा बेफोरनो आरो। लामायाथ' जोंहा सामथाइबारिनिफ्राय फैयोब्ला गुरुबासा मोनगोन, गुरुबासानिफ्राय रुनिखातानिफ्राय डाइरेक्ट सान्तिपुर मोननाय लोगो लोगो सानजा फारसे फैनाय लामाजों हाबबानो निज्लागुरिखौ मोनगोन। आरो बेनिफ्राय जोंहा काजलगावनिफ्राय फैयोब्ला डाइरेक्ट काजलगाव टु बेंटलनिफ्राय थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट निज्लागुरि ग्रोब मोनफैखायो आरो। फैबानो जोंहा लांगोनायाव निज्लागुरियाव जोंहा गेट दंखायो। दा बे गेटजों हाबबोनो हागोन आरो। बाव खुनु आन्दायनांगौ गैया। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिदों आरो। बेखेवखालि आर्टिस्टफोर थागोन नामा? ओरैनो जोङो 4 रिंगानिफ्राय कालसारेल प्रग्राम जों लानाय जादों बेखेवनाय हाबाफारिजों। दा बेयाव जोंहा जोंनि ओनसोलनि बिटिआरनि जे जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि एबा खनगिरि जा जेसि बिथांखौ जों लेंहरनाय जादों। आरो बेनिफ्राय बेजों लोगोसे फैगोन करुणामय राभा बिथां फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि ओरै दादगारि हालामनि जोंहा मोनसे जम्बु बेन्ड होननाय दङ, बिथांमोनाबो फैगोन आरो बिदिनो जोंनि लकेलनि माखासे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि फंबाय बिनानाव आरो बिथांमोना बाहागो लागोन आरो। गारिनि फिसा बेसेबां? गारिनि फिसाथ' जों देग्लाय एसे बारायनाय जादों। माने दानि जे थासारि, गासै मुवा बेसादफोरनि बेसेनफ्रा बांजोब्बाय। मेनटेनेन्सखौ जोङो सिन्था खालामनानै बाइकआथ' जोंना 50 रुपिसआनो दं। बेनिफ्राय टट'खौ जोङो 3 हुइलार्सखौ जोङो 200 लानाय जादों। बेनिफ्राय कारखौ जोङो 300 लादों। बेनिफ्राय मिनि बास ट्रेभेलारा 500। बेनिफ्राय बासखौ जोङो 700 लानाय जादों आरो बेखिनियानो।
টুৰিজম পিকনিক স্পটো আপোনালোকে ৰেডি কৰি আছে ৰাইজৰ কাৰণে পিকনিক খাবৰ কাৰণে আজি কি ক'ব এইটো প্ৰথমতে আমি নিউজ চেনেলক ধন্যবাদ যাচিছোঁ আপোনালোকে ইমান কষ্ট কৰি আমাৰ মাজত আহিছে তো নিজলাগুৰি পিকনিক স্পট বুলি ক'লে আমাৰ এইটো 4 নম্বৰ অপেনিং আপোনালোকে জানে বহুত বছৰ হৈছে যেনেকৈ প্ৰাকৃতিক পৰিৱেশবিলাক বহুত ভাল আছে আমাৰ আপোনালোকে নিউজত চব দেখা পাব যেনেবা আমাৰ মেইন হয় আমাৰ ডেকৰেশ্যন মানে দলং আৰু ফেচিলিটিবিলাক বহুত আছে ইয়াতে পানীৰ ব্যৱস্থা আছে দোকানৰ ব্যৱস্থা আছে আৰু পাৰ্কিঙৰ এভেইলেবল ব্যৱস্থা আছে আৰু ৰাস্তা ঘাট ভাল আছে আৰু নেটৱৰ্কবিলাক চব পায় সব সুবিধা আছে ইয়াতে আমি 21 তাৰিখৰ পৰা আমি 21 ডিচেম্বৰ পৰা আমি খুলিব বিচাৰিছোঁ আৰু 27 জানুৱাৰীলৈকে সুবিধা প্ৰথমতে আমি ইমান দূৰৰ পৰা মানুহবিলাক আহে ষ্টুডেণ্ট আহে টিচাৰ ষ্টাফ আহে গভৰ্ণমেণ্ট এমপ্লয়ীবিলাক আহে সিহঁতৰ কাৰণে আমি প্ৰথমতে ইউনিৰেল লেট্ৰিন এইটো ব্যৱস্থা কৰি দিছোঁ আৰু দোকান পোহাৰবিলাক বহুত আছে আৰু আমাৰ জিৰণিবিলাকত পানীৰ ব্যৱস্থা চব কৰি দিয়া হৈছে যোৱা বছৰৰ পৰা এতিয়া অলপ ভাল মানে ডেকৰেশ্যনটা বহুত ভাল কৰিছোঁ আমি ডিচিপ্লিনটো এইটোৱে আমাৰ মেইন কথা হ'ল ড্ৰাইভাৰে মানে ড্ৰিংক কৰিব নালাগে ড্ৰিংক এণ্ড ড্ৰাইভটা আমি নাদিওঁ প্ৰথমতে এতিয়া মিডিয়াৰ পৰা আপোনালোকে কৈছোঁ মই ড্ৰাইভাৰে মদ খাব নালাগে বাদ বাকী আহক খাওক মানে ইয়াতে এলকহল নাপাব আপোনালোকে লৈ কিনে আনি কিনে খাব পাৰিব টাইমটো আমাৰ 8টাৰ পৰা 4টালৈকে আছে আমিতো সদায় ৱেলকাম পিকনিক খোৱা মানুহক আমিতো সদায় ৱেলকাম কৰা আপোনালোকে আমাৰ পৰিৱেশ চাওক আৰু ডিচিপ্লিন নিজকে মেইনটেইন কৰি কিনে আপোনালোকে এটি কমিটিৰ পৰা আপোনালোক আহ্বান লোকেশ্যনটো হৈছে আমাৰ চামটাইবাৰীৰ পৰা আহিলে ৰনিকাটা শান্তিপুৰ নিজলাগুৰি আৰু কাজিৰঙাৰ পৰা আহিলে কাজিৰঙাৰ পৰা বেংটল পৰা নিজলাগুৰি ডাইৰেক্ট নিজলাগুৰি নিজৰা ইকোটুৰিজম পিকনিক স্পটত গুগলত চাইলে চব গম পাই যাব ফিজটো গাড়ী আমাৰ যোৱা বছৰৰ পৰা অল্প বাঢ়িছোঁ আমি বাছত আছে 700 আৰু কাৰত আছে 300 আৰু তাৰপাছত আছে পিলপিলি আছে 300 এনেকৈ বিভিন্ন আছে আমাৰ গ্ৰুপৰ পেজত চব পাই যাব এইটো ৰাস্তা বৰ্তমানতো হাইফাই আছে আগৰ পৰা ভাল বনাইছে ব্ৰিটিছ গভৰ্ণমেণ্টে বহুত ভাল বনাইছে এতিয়া